Sonapwr जोंहा नै मर्निं लाल साहाजों ब्रेड एवनायजों जानोसै गथ' गथाय जमा जाजोब्बाय नै गासिबो फुंबिलि समाव बेजोंनो बरायहरनाय जालायबाय दे सनाफोर दिनैनि दिनाव आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ नायलांगोन होननानै सनाफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबोबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो सनाफोर तु बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे सनाफोर दिनैनि दिनावबो मा देखायलांनो हायोसै बेजोंनो संनाय जानाय बायदिसिना देखायलांनोसै दिनैनि दिनावबो आंजों लोगोसेयाव थाफादोलाय सनाफोर अन्नानै नै जोंना फौजि बाबुआ दाउ गोदाबाय बाजारनिफ्राय लाबोनानै खोमसिसो नुबाय दे रायजोफोर मोनायावसो लाबोनाय नालाय नै नायलांदो नै एवबायानो नै जोंहा रायजोफोर बेदरखौ खुमब्राजों जानोसै दाउखौबो मैया हांसोखौबो खुमब्राजों टेस्टि खुमब्राजों दाउजों जानोसै सनाफोर नायलांबाय थादोल' नोंसोरो मादैनि भिडिअखौ बरिया जाखानोसै दा दाउ देसिजों बेदरा फिसा नालाय रायजोफोर नै जोंहा खांनानै खुमब्राखौ होसननोसै बेदरखौ हायखांनानै दोनथ'नोसै एवजाबा बेदरखौ गेब्लेजानो गिदों खुमब्राया बुरजा नालाय जोंना मानसि बुरजानि खुमब्रा होसननोसै एसे होसनग्रोबाय थोनखाय खुमब्राखौ ओंख्रिया मोनबायानो नै जोंना फौजि बाबुआसो बांसिन संदों बिराद गोथाव जाखासिगोन नै टेस्टि खुमब्राजों दाउजों जानोसै लेथे अखा हादों दे सनाफोर मोजाङै खोनानाय नंला भिडिअखौबो मोजां नुनाय नंला खोमसि अखायानो जि हाखाबाय हेल' सनाफोर नै ओंखाम जानोसै खुमब्रा ओंख्रिजों नायलांदोलाय भिडिअखौ मोनानि खाना नालाय मोनसेल' ओंख्रि जाहैबाय टेस्टि
मैया हांसो जानाया साराय सुनाय जाखांजोब्बाय सनाफोर दाग सानाया मैया juga pasang kan kemudian juga apa kemudian juga pasang kan sih kemudian juga pasang nah bangun bisa nggak deh Là không ba nữa, không nào hả? Không được.